हादरनि बारग' गाहाय मन्त्रि राजीव गान्धीखौ बुथारग्रा सुबुङा आथिखालाव माद्रास गोजौ बिजिरसालिनि लयार। बे समाव लानानै फैदों हादरनि बारग' गाहाय मन्त्रि राजीव गान्धीखौ बुथारग्रा सासे सुबुंनि जिउ जारिमिन। थारैनो नोंथांमोननि गोसोआव सोंथि सिखारदों जानो हागौदि सासे दायनिगिरिया माबोरै उकिल जानो हाखो होनना। 30 बोसोर जोबथेसालियाव नाथाय बेनि उनाव सासे उकिल जानानै फैबाय हादरनि बारग' गाहाय मन्त्रि राजीव गान्धीखौ बुथारग्रा सासे दायनिगिरि सुबुङा। नंगौ 30 बोसोर जोबथेसालियाव थानांदोंमोन एजी फेरारी लावाना, नाथाय आथिखालाव माद्रास गोजौ बिजिरसालिनि लयार एबा उकिल जानानै दं बिथां दायनिगिरिया। 1991 मायथाइयाव 19 बोसोर बैसोआवनो जोबथेसालियाव थानांदोंमोन एजी फेरारी लावाना। राजीव गान्धी एबा बारग' गाहाय मन्त्रिखौ बुथारनायाव लोब्बा थानायाव दायनिगिरि महरै जोबथेसालियाव थानांदोंमोन बिथां एजी फेरारी लावाना। मख'नो गोनांदि 19 बोसोर बैसोआवनो 9 भल्टनि बेटारि जागायनायनि उनाव खादोंमोन, जाय बेटारिखौ राजीव गान्धीखौ बुथारनायाव बाहायदोंमोन। फेरारी लावानखौ फासिनि साजा फोसावदोंमोन, नाथाय 2022 मायथाइयाव जोबथेसालिया हगारो आरो 2023 मायथाइयाव बुथारनायाव लोब्बा थानाय दायनिफ्राय उदां जायो बिथां एजी फेरारी लावाना आरो 2025 मायथाइयाव आयेननि डिग्री मोननो हायो बिथां फेरारी लावाना। जाउनाव माद्रास गोजौ बिजिरसालियाव गोदान जिउ जुरिजेनदोंमोन बिथां एजी फेरारी लावाना। बिथाङा तामिलनाडु आरो पुडुचेरी बार काउन्सिलाव उकिल महरै रेजिस्टार खालामो।